हेलो लोगोफोर माने शुटिंआ सोलिगासिनो जोंना नोंथांमोना मैया खोन्थानाया नायलांदो नै मानसिफोरखौ सोर सोर दङ नै मेकआपमेना बिथाङा बेनो बहुत फिल्माव बानायबाय मेकआप बानायबाय बिथाङा बानाय दा अर्गें मुभियाव बानायदों बेनो औ नोंथांमोना नायनानै उनाव खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव औ आरो लोगोसे नोंथाङा मा मायाव थाङो एसे खोन्थादो बबेहाय जेनेबा सोरबा लेंहरोबा थाङो नामा औ थांनायानो जागोन जेनेबा हाबा बायदि बायदियावबो थाङो दाना औ दे एक्ट्रेसआ नै मा बेक साइडआव थानायानो बैनो देलायहोदों मोसाग्राफ्रा बिसोरनो गोजा बैसागुनि प्लास बिटिआरनि सं गामियावनो मा बुस्थु बेखौ होनदां माबा अफलाइन जागोन ओइ नङा बे ओरैनो माबाबो होगासिनो आयौलै आगर रायबाय नै आदा सुसिया थाखा खामायनांगोन नालाय मालाय नै एक्ट्रेसआ माबा बुंनो नामा माबायदि जागोन गाना नोंथ' खोनाबाय मोजां जागोन ना ग्रुप डान्सारफोर हौरैबो दं नै माखासे इसोरो हाय नुदोब्रा ओरै जों एसे ओइ बथल गोबाय दङ नै बेहाय नै एक्टरा नै एसे रायलायहरदोरा माबायदि जागोन बुन्दु गाना दाथ' गोदान बिलाइ खिलिनायजों बैसागुआ सफैबाय बावलियानो बेनि थाखायनो बिटिआरजों लोब्बा लाखिनानै दिनै बैसागु एलबाम शुटिं जागासिनो सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना दा बावैनो नुसिगोन बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जाहाथे जोंनि डि गयारि नामा जाहैबाय बेना दावहारु गयारि इउटुब चेनेलाव नुगोन आरो बिनि इउटुब चेनेलावनो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय गुरै खावलायथाबाय गोजोनथों फैद'